बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो बे गेदेरथार हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो आरो हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मदद होफैनो थाखाय गंग्लायै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, गोजोन्थों। आं बिग्राय ब्रह्म, मोनसे गोजोनथाव खौरां रायजोफोर। दिल्लीनि नैबे इन्दिरा गान्धी साइ इनडोर स्टेडियामाव आं दंफैयो। बोहैथि दाननि फैगौ 15 आरो 16 नभेम्बर अक्ट'आव साननैनि गाजा गोमजा रंगिना संगिना हाबाफारिजों सेथि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सबखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बे गेदेरथार हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जथायै बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों बर' राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ जौगाथायनि थांखिजों मुलुग दरबाराव बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसनलांनांगौनि असिलायै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियावनो भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि मुश्री नरेन्द्र मोदी बिथाङाबो 15 अक्ट'खालि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो बे गेदेरथार हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो आरो हाबाफारिखौ जाफुंसारनायाव मदद होफैनो थाखाय गंग्लायै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।